गावरां दैमारिमोन नामा नों? औ। ओमफ्राय नों हिनजावनाव हौवा मारलै? आं हौवासो माबे ओमफ्राय? क्या बोला तूने? खत्म। सेंग्राफोरखौ फाग्ला खालामजोब्बाय नामा नोंलाय? आं खालामाखै गावसोरसो जादों खोमा आं फाग्ला खालामाखै। एहे रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना नहीं सुके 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 लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि बे आरके ब्लग इउटुब चेनेलाव बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय माने गावदां दैमारि बिथांनि सायाव दै बिथाङा माने जोबोद मोजां एक्टिं खालामनो रोंगो आरोना। ओमफ्राय बिथांनि इउटुब चेनेलबो दं, ओमफ्राय फेसबुक पेजबो दं। नोंथांमोना चेक खालामनानै नायजागोन बिथांखौबो। बिथांखौ माने थारैनो माने हिन्जावसा बायदि नुमारो आरोना एक्टिं खालामनायाव गाननाय ड्रेस बेफोराव आरोना। बेनिखायनो माने सेंग्राफोरा फाग्ला जामारो खोमा। मेन खोथायानो जाबाय नायदो बिथाङा माने गावखौ हौवा होनना खोन्थाना लासेयावबो आरोना सेंग्राफोरा बा हौवाफोरा गोबाङानो बिथांखौ माने कमेन्ट खालामो आरोना। ओमफ्राय SMS खालामो, सोरबाया कल खालामो, सोरबायाथ' प्रप'ज खालामो आरोना। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबाय था, अब्लानो मिन्थिलांगोन आरोना नुलांगोन। बिदिब्ला नायलांदो। हेल'। औ। गावरां दैमारिमोन नामा नों? औ। ओमफ्राय नों हिनजावनाव हौवा मारलै? आं हौवासो माबे ओमफ्राय? क्या बोला तूने? खत्म। गया। बिथाङा गावखौ डाइरेक्टलि हौवा होनना खोन्थाखाना लादों, माने रावखौबो बिथाङा थगायाखै आरोना। गुबुन बायदिब्ला थगायगौमोन, बिथाङा थगायाखै, डाइरेक्टलि खोन्थाखाना लादो नंगौखौ नंगौ। माथो हिनजावसो नोंदां बेखौनो? ए हौवासो। खत्म। गया। हिनजाव जानानै फैबाय थायो आरो नों होमबा ना? औ औ। सेंग्राफोरखौ फाग्ला खालामजोब्बाय नामा नोंलाय? आं खालामाखै गावसोरसो जादों खोमा आं फाग्ला खालामाखै। एहे रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना नहीं सुके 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 खोनाबाय? आं हिनजावबा नोंखौ गोसोथोनोसो सानबायमोन। क्या बोला तूने? नंगौ? औ। ए दालाय गोसो जाया? क्या बोला तूने? फाग्ला बिदिजों जायो। गोसो जायो आरोना? एहे रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना नहीं सुके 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 लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाय, आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै ला। ओमफ्राय भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम बयनिसिमबो थेंक इउ सो माच। बाय बाय।